थाब थाब हिनजावफ्रा फसायनानै बारसिनला फैथों। सोरबा हासिब लानानै मैला साफा खालामग्रा सेंग्राखौ सोरबा सिख्लाखौ फसायो जाहैबाय। फसाय जायो नामा? बेबादि हौवा मोननांगौआ खाफाल गोनांलाय सोमावगोन। आजिखालि बर्डाराव थांग्राफोरखौसो लायो। बाद दे बर्डाराव थांग्राबा जोंखौनो गोनांथि गैया दसेनो थैब्रबनानै फैलाबायनो हागौ। मोजां जाबाय खिन्थु बे भिडिअखौ हगारदों बिराद मोजां लाइभ दालाय नङा मावनानै जाबाय थाग्राजों थैजासिम आलो गोजोन संसार मोनजायोनो। बे डिफेन्सआव मावग्राफोरजों खुनु गोनांथि गैया। सोरजोंबा गावथार जाफ्लांदोल' सेस। ओमफ्राय मा होनबावनांगौ बिदिखौ?